गिबियावनो आंनि ददेरे प्रडाक्शन नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं गुरैयै आखाइ खबजोबना निमाहा बिहरो जे आंनि बे भिडिअ'आव गोबां गोरोन्थि जालांदों। मानोना भिडिअ' स्क्रिप्ट दाननायनिफ्राय लाना गथ'फोरखौ फोरोंनाय आरो केमेरा हमनायसिम गासिबो आं हारसिंनो लिड लानो गोनां जादों। जिबायदि नाटकआव जेरैबायदि एक्टिं लानांगौमोन बेबायदि जानो हायाखै। मानोना जोंना गथ'फोरा गोदानजोब। जिखियानो जाया मानो रावबोथ' खनसेनो रोंना फैया नालाय लासै लासै मोजां जालांगोन। आरो आंबो नाजागोन गथ'फोरखौ पारफेक्ट एक्टिं लानो हानाय बायदि खालामनो आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअ' खालामना नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो नाजालांबाय थागोन। गोजोन्थों। Anh ơi, sao thằng lớn vui anh ơi, apa lagi? Aku Allah dah boleh. Bidinya जाबाय र' दायो ओंखामबो मोनजाखायाखै बेलाय रावनावबो ओंखामखौ एसे खुरना लाखानोसै आं। Rồi berai, mình đúng là bên nào? Nghe berai, sẽ bên đây lấy. Rồi. Dia berai, siapa yang sibuk selai? Lash naburi lash naburi sada tawilai buri lash naburi Lazi pun nak ada hai berai. Hansi benjir, para duku jabat tanah lah. Kabel lah para hai berai. Kita sana gau, isi sana lah dek.
Lalu dia buri aja isi jangan lagi. Aja. Lalu dia aja. Akan kau bilang sudah hai berai. Ada. Cakap mai berai. Oh, boleh. Ada mesin dia berai. Bagaimana bilang sangat ragu Mana kita aku tahu pelan pelan. Biasa mudah berubah itu mak. Oh berai. Jadi tu sudah lah. Kita sudah lah. Kamu kalau sudah lahir dulu lah berai. Deh buri nunggu gitu loh.
yang takanya nukura dini lasi-lasi silingkar jalanmu हमदोंमोन आं सासे बिफा जानानै न'खरनि फारसे थाल लानो रोङिया बिराद गोरोन्थि जादों आंनि थाखायनो राजु फिसायाबो फरायनायखौ आद्रा दोननांगौ जाबाय दायो बियो गुबुन जायगायाव थाङै कम्पानिफ्राव खामानि मावलाबायग्रासो जानांबाय दे बोराय बुजिस्लाबनो हमस्लाबनो हायो बिदिया जाखायो सिगांसो जालांबाय बेफोरखौ बारा सानबाय थानो नाङा दाथ' नों मोजां जानोल' नाजादो गोसोखांबा आंहा बिराद दुखा खामोनलै बुरि एबार आं न'खरनि फारसे थाल लासिगोन नोंदि बुजिबाय बोराय आंहा बेयावनो थोजासे गोजोननाय दं न'आव आइ आफा गालांबाय जि एसे हा हु दं बिजोंनो मोजां मावना जालांनोसैहाय बोराय आरो राजु फिसाखौबो फरायनाबायनोसैबानो बिदिनोसैहाय बोराय लेंहरदो दे बुरि लेंहरदो बारियाव जि एसे हा दं बेखौनो मावनानै जालांसै ओं दे बोराय आं ओंखाम संनोसै दे बुरि हायनाय सिखारदों होबाय खोनासं होबाय मा जाबावगोन बे गथ' सासेजों खामानिथ' थोबसेबो मावखाला हा खामानि माव फुङाव संनानै लेखाथ' फरायनो हायो हा कलेज गैया सानाव बिमानि खामानियाव मददथ' खालामनो हायो गैला बे लकडाउनानो गथ'फोरखौ बादुला बादुलिसो खालामजोबसिगोन लेखा फरायग्रा गथ'फोरखौबो लेखा फरायजोबसिगोन मा जाबावगोन गथ'फोरनि इयुना बिब्दि जाबाय थाबाथाय औलै बिमा मा जाबावगोन बे खैलिब जुगावलाय जेरैबो जेथेबो माथो कर'नानिल' दावरावल'सै गासैबो बुहुमखौनो सिगिजोबबाय माथो बिदिनोथ' जाबायहाय बिफा मा जाबावगोनथाय बुहुमाव सोरबा जौगानांगौ सुबुङाबो हां मोना-मोनासो जानानै दं बे आरो दुखु नांथावसो खोथाया बेहाय बिफा जायफोर सानसे हाजिरा खामला मावनानै जायो सिबा बेसेबां भुगिनांगोन औ बिमा बिसोरनिफ्राय आरो मा दुखु थानो हाबावगोन नालाय कर'ना बेरामनि सोमोन्दै एसे रायलायगासिनो दंमोन जों आइ हायना नोमाजों आंजों जेरैबो जेथेबो माथो कर'नानिल' मुं खोनासै बिदि जाबाय थाबा जों सुबुं माहारिया माबोरै जौगानांगौ जाखो गिर्जा रोङै न'खरफोरा माबोरै जिउ खुंलांनो हानो अ हायना नोंथाय थिखौनो बुंदों नोंबोहाय दाथ' कलेजबो गैला बेखायनो न'खरनि खामानिफोरखौ सम एसे एनै मावथादो आरो समय मथे न'आवनो फरायनांगौ आयदाफोरखौ गोसो होनानै फरायबाय थादो ओरैनो थानाङा आइ हायना कलेज गैया होननानै ओरैनो थाबाथाय बादुलि जायो आरो लेखा फरायनायाव गोसो जयै जायो जागोन दे आइ आरो आफा आं हानायमानि फरायनो आरो न'खरनि खामानिफोरखौ हेफाजाब होनो नाजागोन दे आइ थांदो थां मोखां आथिंफोरा सुना लाहैग्रोदो थां बिमा नोंबो ओंखाम ओंख्रिखौ थाब संहैदो आं बै बारिनि हाग्राखौ दसे एवस्रांहैदिनि जागोन दे बिफा Ambilnya salah pra, kamu makan nasi kuning, ane gak bisa bahaya kebun. Segera begini sama si guru main lagi kebun, setelah itu nulisnya ya. Apa tanda bedi jeng naik kayu hai. Oh hai video nu gede dong, kamu nebla mana aku lah, nemu jangan percaya. Kenakin hai bari ber. Ayo lah, ayo dah, ayo ber, ayo dah, ayo. Ayo matas lagi. Kada deh asal kada. Dah asal kada. Ayo deh. Kada sebalik. Ayo deh. Oi cara nunggu. Hagla. Hagla kok pinjak kudi lo. Haras suka satu di mana nunjuk. Ayo deh. Sorry deh, sorry. Rumah saya tahu lah, ngobrol nggak ini sekarang punya. Beda siapa nani rumah paling
मानो सरिनो जाखांनायनि उनाव सरि होनबा जायो नामा आइदो हाला आइदो बे सिख्लाफोरनि थाखायनो जाखिनांगौ जानांबाय आइदो एबार खेबसे लोगो मोनबा र' बुंनासो लांखागोनब्रा आं थ'रा थांसै हिनजावफोरनि फाग्ला गारनायाव गैयाब्रासो एबारबा हले मोनसे लोगो मोनबावबा बोनानै लांखागोनब्रा माथो फैनांगौ देरनायसो दासो खामानियानो खोनादों दे बेबि गामि ओनसोल नालाय नेटखौनो नाङा न' सिङावथ' नांस्राखायानो ओंखायनो बाहेरायाव फैनासो रायलायदों टिभिसो नायलाबायदोंमोन आं नों फन हरनायखाय बाहेरायावसो फैना रायलायफैदों ए मोजाङानो जादों दे आंबो नोंखौ जा नायनो लुबैखादोंमोन बेबि न'आवल' मोजां सफैग्रोदो आरो हा मिस्टि थेमासे लाबोफाखा औ दे बेबि दोनथ'नोसै बाय एसेबा गोबावनि उनावसो बेबिखौ नुसिगोन Noi singer sono contratti di famiglia. Rồi, ngồi xuống con nói chuyện đi. Anh ơi, đi vào thằng của cái đâu cái nói chuyện. Halo, hai nama. Halo, kenapa siapa? Di sini itu nama orang lain. Ayo, lima beri dong. Ada apa ya lagu bukan deh? Ayo ni sekarang ni tak kaya tidak kotor खालामनांगौ जाबाय रुनाफा गाव गावनि फिसाखौ मोजां खालामनाया गासैबो बिमा बिफानि दायथ'खा नोंल' मोजां फरायना मोजां साख्रि लानो नाजादो जों नोंनि थाखाय खस्थ' खालामनानैब्लाबो नोंखौ जों गोरों खालामगोन जागोन आरो आं हागौमानि मोजां फरायना मोजां साख्रि लानो नाजागोन आरो आङो रबिबाराव न'आव थांसिगोन आरो माबा जोंना कर'ना भाइरासनि थाखाय कलेजाबो बन्द' जानानै दङ बेनिखायनो न'आव थांना नोंसोरजों खामानिफोराव एसे हेफाजाब होनो सानदों आं औ आयै दे होमबालाय दोनथ'नोसै Oi bure, di lagi las labanay. Ang kami di peralai mengena mana kami beri, ang iradin kami kita nembel. ओंखामा मोनबाय ओंख्रिया संख्रि खांबानो जाबाय खानि आचारा सुना लायग्रोदा आं लाहार फाहार खालामनोसै
लांसै नामा? दे बिदिबालाय खुरदो बुरै ओंखाम उखैनायाबो हाथारला बेयावनो लाबोदो खोमादां न' सिङावबो माथो बांद्राय गरमथार बाहेरावनो सिसुबो बारबो नांथारो खामफ्लायखौ बखानोसै आं बिसोरबो नांगौ फैयालै बुरै नांगौ फैलाबाय जाखांबायलै आंहा बुरै दे बोराय गय लाबोदो बुरै जानोसै र' लायनि नै बोराय फिसा अरुणा दहाय फन हरदोंमोन फैगौ रबिबार खालि मोनफैसिगोननो बेखौनो आंनो खोन्थाहरदों औ नंगौ नामा दाथ' लकडाउननि कलेजफोराबो बन्द' गोजाखा रुमावलाय माथो खालामना थाबाय थानो बेलाय न'आवनो फैनानै एसे मावनाय दांनायफोराव मदद होफैथोंसै औ बिफा बिदि साननानैथ' लिंहरबाय आंबो मोजाङैल' सफैग्रोथोंसै बिमा गामियावनो फैनानै गामिनि गथ'फोरखौ एसे टिउसन फोरोंफैथोंसै गावनि नांगौ खरसखौ गावनो दिहुनना लानो हागोन रुमावलाय माथो खालामना थाबाय थानो बेलाय औहाय बिफा गामिनि गथ'फ्राबो लकडाउननि थाखायनो स्कुल गैयिजों जाबजों बारासो बारा फाल्थु जासोगारबाय बिमा बिफाफोरा माथो बिराद बुंसोगारो आरो फरायनायफोरावबो गोसो ज'आ जाथारबायनो बिमा बिफानि बुंनाय फंसेबो खोथाखौनो मानिलानो फरायनो थिनबाबो औ हागोन बिमा जोंहानि अरुन फिसाया गावजों लोगोसे गामिनि गथ'फोरखौबो मोजां खालामलांनो हायोबा समाजाव मोजां नुगोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन जादो बोराय औहाय बिफा अरुन फिसायाबो मोजाङै मोजां मोनफैग्रोथोंसै हाथ'दोहाय बोराय आं फोरोंखानायखौ सुना लायगोन दे बिदिबालाय बुरै आंनाबो दहाय बन बानायना लाबोनायाव ख्रुब मोनसिगोन आंबो दसे गोनां
बिसोर मावनांगौ नङा होमबा नोंगौथ' दाख्लै जोंखौ नायनानै साइकेलजों गोलैनाया जेनेबा हले दगन बायदिसो मोनबाय आं लोगोफोर जानो खावलाव सिनाय दा सिनायो आंना बै आंलाय बै नुनाय गामिया बै दानस'ला दानस'लाया बे खावलिखौ सिनाय दा नोङो सिनायो बे खावलिखौ थाङोब्रा खालाया दामनायाव हमबायना आंखौबो बुरा लिंदोंमोन आं थाङासै बेफोरबायदि खामानियाव थांखानो हालाय आसो नङाबा मेगन सेगन बुजोबनानै थैजों खाजोबलाङो आंहा सैथानखाब्रा सैथानखा ओंखायनो आं थाङाखै नङाबा आंबो बुजाथारो ओंखायनोथ' बेफोरबायदि खामानियाव ओंखारखानो हालाय आंथ' ओंखारखायालै आंबोथ' बैसोर दाख्लै जों साइकेलजों गोलैबा मिनिलांनाय नङा जानो औ नंगौथ' आरो जेनेबा हले बोनानैसो गारखागोनलै थ' सिख्लाफोर दाख्लै जों साइकेलजों लामायाव गोग्लैबा मिनिलांनाया बिसोर नङामोन होनबा औ नंगौथ' आरो हेला सालगामना बाजारखौ गोसोआव जेबो फैदों बेखौनो दा बुंलाबाय आयौ माथो सिख्लाफोरालाय दा बुंलांजासै ओइ आसोन मा सानखो जों हाबाय आसोन हाब गोरा मावखो माथो जों गोग्लैनो होनना गोग्लैयाखैलै नोंसोरखौ नायनानै गोग्लैदों नोंसोर फैयामोन दा जों गोग्लैखायामोनब्रा ओरैनोबा जों साइनायाव ट्रेनिं लानानै फैखानाय गोजौ गाहायाव आरो बेथ' प्लेन बावसो दोन नोंसिनि खाजा गैयि डायलगखौ खोनासंबा खिफिनसै गारा आंहा जोंनि लामायावसो थांबाय थादोंमोन नोंसोरो जोंनि महराव फालां जाना खुन्थिलांदों दा सिख्ला सासेखौ नुफिनो हाया बिसोरजों अहाय लोगोफोर लामा सामा सिख्लाफोर नुबोबा सैमा आथिं बायदि उदां जानानै बेरायग्रासो बिसोरो आखलानो मोजां नंखाया आरो इनसेल खालामबाय नेब्ला माथो मोखांनाय गोदोलै बे गफुर गावदांखौनो बोथारदो नोंबादि लांखानोसै आं बिमाया बुजिखाबाय बोदो बैखौनो बोदो नै आरो बांला बाराव बोदोलै आसोल बोदो नोंथांमोनखौ जोंनि दजरे प्रडाक्शननिफ्राय गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोननि थुलुंगा मोननानै जों बिनिफ्राय साबसिन हामसिन मोजां भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थानो हायो गोजोन्थों